Halo लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो दा दिनैसिम गोबां माने गोबाव जाबायमोन लोगोफोर माने भिडिअ फैनो हायैया माने गावनि कन्टेन्ट लानानै फैनो हायैया ओरैनो दाख्लैथ' कयेक दिन माने फोथाराव ओंखारनानै माखासे कनफारेन्सनि भिडिअफोर होबाय खुद गावनि भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन आरो नङा होमब्ला दा दिनैनि दिनाव आं बुंनो साननाय माखासे बाथ्राफ्रा बेनो लोगोफोर दा दिनैनि दिनाव प्रमद बन्दु बिथाङा बड'लेण्ड मोनबायनो रायजोफोर बै दाख्लि दिल्लीयाव थांनानै माखासे भाइराल जानाय भिडिअफोरखौ नुदां ससियेल मिडियायाव आरो दा साननो गोनां खोथाया बेसो लोगोफोर माने बिथांमोना जे माब्ला बड'लेण्ड मोनखो जों रायजो राजाफ्रानो माने एकदम सानबाबो माने साननो हाया आरो रावबो मिथियाखै बड'लेण्ड मोनबाय होननानै दा दाखालिसो फेस्टिभेलाव बिथांमोना बड'लेण्ड मोनबाय होननानै बुंदों आरो ओमफ्राय सरकार दाबाय होनना बुंदों बिराद इन्टारेस्टिं नङा होमब्ला दा जिखुनु हक दा जोंहालाय सानदों लोगोफोर नङा होमब्ला बिथांमोना बिटिआर सान्थि सुक्तिसो एग्रिमेन्ट खालामदोंमोन दा बेबो माने मोनसेबो दफाफ्रानो इमप्लिमेन्ट जायाखै होननानैसो जोङो माने गावजों गाव माने बोराबलायनाय माबालायनायखौ नुबाय थादों आरो लोगोफोर नङा होमबा नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना क्लियार होबाय माने बड'लेण्ड मोनबाय आरो बड'लेण्ड मोननायजों लोगोसे बिथांमोना गोबां माने क्रर थाखा लाबोयो नाथाय बिटिसिआव मा मावो जेबो गैया जिर' नङा होमबा दाउदै गला ओरैबायदि अबस्था दा बैफोर बाथ्राफोरखौ लानानै दिनै एनडिएफबि बिदा फंबायफ्रा गोबां माने दुखु मोनदों आरो बिथांखौ सोंखारिनांगौ जादों आरो माखासे बाथ्राफोरखौ लानानै बिथांमोना माने बिनि रिप्लाइ होनांगौ होननानै बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेराव प्रेस मिट खालामनानै फोरमायदों रायजो राजाफोरनो नङा होमबा मोजांनि बाथ्रा हिसाब होनांगोनथ' नङा होमबा मोनसे सरकार सालायनायाबो बाजेट थायो नङा होमबा बिनिखायनो हिसाब होनांगौ रायजो राजाफोरनि एसेब्लाबो नङा होमब्ला दा जिखुनु हक आङो दिनै बेखौसो बुंनो सानदों जेनेबा एनडिएफबि बिदा फंबायफोरखौबो आरो बिथांमोना गाज्रि मोननो नाङा आरो आं साफ्रोमबो एनडिएफबि बिथांमोनखौ बुङाखै दा बै समाव जेब्लानाखि इउपिपिएल सरकार दादोंमोन बै समाव गोबां एनडिएफबि बिदा फंबायफ्रा इउपिपिएलजों गोरोबनानै खामानि मावनो गोनां जादोंमोन दा गोबां माने एनडिएफबि बिदा फंबायफ्रा इउपिपिएलजों लोगो जानानै सोरबा बिपिएफ दोलोनि हेंथायै गोबां खोथा बुंनांगौ जादोंमोन सोरबा बिपिएफ दोलोनि मानसिफोरखौ एटाक खालामनांगौ जादोंमोन बिदि अनेक माने ससियेल मिडियायाव नुबोगासिनो दं आरो दा दिनैनि दिनाव एनडिएफबि आरो एनडिएफबि दा मोनसे एनडिएफआनो सोंखारिलायनांगौ गोनां जाबाय दिनै नङा होमब्ला दिनै फारसेया हिसाब बिबाय नङा होमब्ला फारसेया मानि थाखाय हिसाब होनांगौ नङा होमब्ला ओरैबायदि जादों लोगोफोर बिराद दुखुनांथाव दा बेफोरबायदि अबस्थाखौ नायोब्ला जोङो माब्लाबा माने गावजों गाव बुलायलायसिगोन नामा बिथांमोना बिदि साननाय फैबाय आरो नङा होमबा दा साननो गोनां खोथाया बेसो लोगोफोर आरो रायजो राजाफोर बड'लेण्डआ जुदि माब्लाबायनो जाबायबा नङा होमब्ला लोगोफोर दिनै मानो बिथांमोनहा सोरबा एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ लानानै मानो राजनिति खालामबाय थानो गोनां जाखो बेसो मोनसे सोंनाय जादों बड'लेण्डआ थारैनो मोनबायब्ला बिटिसिआव जुदि सान्थि फैबायब्ला दिनै मानो बबेबा मोनसे सेल्फ हेल्प ग्रुप बबेबा मोनसे अरुण'दय स्किम बा बबेबा मोनसे गावसिनि एकदम एभेल आसनिफोरखौ लानानै दिनै बिथांमोना मानो एकदम गाज्रि पलिटिक्स खालामनांगौ गोनां जाखो नङा होमब्ला दा साननो गोनां खोथाया बेसो लोगोफोर आरो रायजो राजाफोर आरो खोनानो मोननायाव ओरैबायदि खोनानो मोन्दों रायजोफोर माने बिथांमोना बिटिआर सान्थि सुक्तिनि अनगायै सिरियै जे बिथांमोना जे बड'लेण्डखौ लाखोमानानै फैदों बैफोरनि पावारफ्रा खि मोजां जागोन बे नङा होमब्ला रायजोफोर आरो लोगोफोर माने मिनिनायनि बाथ्रा नङा माने साननो गोनां आरो कल्पना खालामनांगोन नङा होमब्ला दा दिनै जेनाखि पावारखौ लानानै बिथांमोना सरकार सालायदों नङा होमब्ला बे पावाराथ' दिनै गोमालांजोबनायसो पावार बै बड'लेण्डनि पावारा नङा होमब्ला दिनै बड'लेण्डनि पावारा बिदिब्ला माने बिटिसिआव मोनखानाय जेसेबां पावार आरो फांसन माने मेन माने इनकामनि पावार्स जेनेबा बेफोरखौ हरफिननायसो नामा लोगोफोर बेखौ सिन्था खालामनांगोन दिनै
दिनै बेसेबांबा बिटिसि रोहो रोहो डेभेलप जानाय जेनाखि बिटिसि बे बिटिसियाबो दिनैहाय सोरलां बोरलां जानाय बेनो जाहैबाय बड'लेण्डनि पावार। आरो लोगोफोर बै जेलखानायाव थानाय एनडिएफबि बिदा फंबायफ्रा जेलावदि थाबाय थागोन आरो जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैला नामा, दा बेनो जागोन नामा बड'लेण्डनि पावार, नङा होमब्ला? जों फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय सिन्था खालामनानै रायजो राजाफ्रा बुजिनांगोन। दाबो सम दं रायजोफोर, नैबे समा जोंनि थाखाय बिराद बेसेन गोसा। बे समखौ जुदि जोङो साफ्रोमबो सिन्था खालामनानै बुजिनो रोङाब्ला, नैबे समखौ आरोबाव फिन खनसेबाव जोङो ओरैनो हगारलाङोब्ला नैबे जोंनि बर' हारि बर' जाथिया बिराद माने खैफोद लामायाव आगान होबाय होननानै साननानै लादो लोगोफोर आरो रायजो राजाफोर। दा लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन, फैगोन समाव जोंहा बर' जाथिखौ थांनाय थैनायनिफ्राय रैखा खालामनो बा बिटिसिखौ गोमालांनायनिफ्राय रैखा खालामनानै लाखिनो थाखाय मोनसे बिराद गिदिर दावहा जानो थांगासिनो दं। बै दावहायाव जों जुदि देरहानो हायाब्ला माने जोंनि बर' हारिया बै बेसेबांबा गोबावनि समाव जोंनि बर' हारिया मा अबस्थायाव दंमोन, दा बिनिफ्राय रासिन गाज्रि अबस्थायाव माने थांनो सम सफैगासिनो दं। जुदि बुजिलायनो रोङाब्ला नैबे दावहायाव ओंखारनाय जायनाखि जोंनि आइ आफा रायजो राजा बिदा फंबायफ्रा जाहाथे दावहाथिलियाव उन्दुनानै थाया, सिरि मोननानै थायो, गोख्रों नोजोरजों सुथुरखौ नायो आरो फेजेननो थाखाय अरायबो माने खायदा बाहायो। दा आं बेखौ खावलायबाय लोगोफोर। आरो दिनैनि दिनाव जायनाखि इउपिपिएल सरकार, बे सरकारखौथ' नोंथांमोना बुजिखाबाय रायजो राजाफोर। दिनै बिथांमोनहा मा अबस्थायाव दङ आरो बिथांमोना सोरनि सिङाव सलियो बेखौ दिनै रावबो बुजि गैला, नङा होमब्ला? अब्लाबो बिथांमोना दिनैहाय रायजो राजाफोरखौ थगायनायाव एसेबो जेनाखै ना जेनदों रायजोफोर? दिनै बिथांमोनहा माब्लाबा बुङो बिपिएफ कंग्रेसनि मानसिफ्रा अरुनदया स्किम मोना, बा बिथांमोना गावसिनि सरकारनि दिनाव मोनसेबो माने स्किम बा माबा मोनसे मोननांगौ मोन्थाय जेबो गैया आरो ओरैबायदि अबस्था सरकार बियो, नङा होमबा रायजोफोर? दा लोगोफोर बाथ्रायाव दं, नङा होमब्ला? फिथाइ थायनो रोङै बिफांखौ जुदि दोनबाय थायोब्ला मा जायो? लाब गैया, नङा होमब्ला? बेनिखायनो दिनैनि दिनाव जेनाखि इउपिपिएल सरकार बा इउपिपिएल सरकारा जे बिफांखौ गायदोंमोन, बै बिफांनिफ्राय माब्लाबाबो माने रायजो राजाया बै बिफांनि फिथाइखौ मोनजानो दा लुबै रायजोफोर। माने बै बिफाङा माब्लाबाबो फिथाइ होनाय नङा आरो माब्लाबाबो फिथाइ थाया। माने फिथाइया थायगोन होननानै बिथांमोना थगायगोन, नाथाय थाया रायजोफोर। बालन्दा फिथाइया माब्लाबाबो थाया। दा बेफोरखौ जों फारफ्रोमनिफ्रायबो नोजोर होनांगोन। दा दिनै बिदिनो जादों। दिनै इउपिपिएलनि गेजेरावनो इउपिपिएलजों नांलाय खमलाय, दिनै एनडिएफबि बिदा फंबायफोरनि गेजेरावनो एनडिएफबि नांलाय खमलाय, नङा होमब्ला? दिनैनि दिना बिदिनो रायजोफोर। नंखायनो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बै फिथाइ थायनो रोङै जेनाखि बिफां, बे बिफांखौ एकदम एवस्रांलाजोबनांगौ रायजोफोर, साफा खालामनांगौ आरो गोदान बिफां गायनांगौ। अब्लासो बै बिफांनि फिथाइया थायगोन दिनैनि दिनाव आरो मोनजागोन रायजो राजाफ्रा। बेबायदि अबस्था रायजोफोर। आरो जोबनायाव मोनसे खावलायनाय थाहैबावबाय, दिनै जाय बिथांमोनहा गाव गावनि पार्टिखौ सिन्था खालामालासिनो, नङा होमब्ला? बिथांमोना दिनैहाय गाव गावनि उदैनि लाबालाबखौ लानानै दिनै बिथांमोना पार्टिनिफ्राय गावै मा जादों, बिथांमोना मैदेर दान्थालफोर बायदि माने हारसिङै माने बेरायनानै माने आदार उखैनायखौ जादों आरो मा। दा बैफोरबायदि मैदेर दान्थालानो माने जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव माने बिराद गाज्रि खामानि मावो आरो। दा जाहाथे बै मैदेर दान्थालफोरखौ माने पार्टिनिफ्राय माब्लाबाबो सान्स होआ। दा बेखौ आं खावलायबाय लोगोफोर आरो रायजो राजाफोर।